दिनै जोंहा नै इन्टारेस्टिं भिडिअ बानायबाय न'आव ओरैनो थानो बानानै जोंहा ओरैनो सानैजों थास्लायस्लाय भिडिअ बानायबाय। नैबे बिथाङा जोंनि सिंगार, बिथाङानो गान खननोबो रोंगौ, मोसानोबो रोंगौ, लिंसारनि स्टाइल लायनो, खिन्थु मानसिखौ मागुर गुन्दा बायदिसो नुयो। हाय, जोंनि हारि बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। जोंहा नै बिथाङा माखासे गान खननो नागिरदों। बिथांजों नोंथांमोनहा माबायदि गान खनो खोनासंनानै लादो। जोंहा बिथाङानो खनगोन गान। जोंहा नै बिथाङा लबाबानो सोर एक्टरनि खानाय लादोंमोनलाय नों? दे खोन्थादो। लिंसार। ओमफ्राय सोर एक्टरखौ मोजां मोनोमोनलाय नों? लिंसार। ओमफ्राय एक्ट्रिसआ? मा फिल्मखौ नायखोमोनलाय नों लिंसारनि? दाखा जोमै। ओमफ्राय? टिकेट। ओमफ्राय? अननायखौ नुबाय? खिथेराव माबायदिमोनलाय? बुलायलायनाय। देन्जार बुलायोना? ओमफ्राय नों सोरनि बायदि खानाय लादों होनदों दा? लिंसार। फुजि एक्ट्रिसनि मा गानखौ नुखो नों? टिकेट। ओमफ्राय? दाखा जोमै। फुजि एक्ट्रिस दंना दाखा जोमैयावबो दाखा जोमै। दाखा जोमैयाव गैया। गैया फुजि एक्ट्रिसखौ नुयो। गैया। बेखौल' नुदों आं टिकेटआवबो। नंगौ। ओमफ्राय नों बेसेबां क्लास मोनखोमोनलाय? थाखोसे। ओमफ्राय नों गान खननो रोंना रोङामोनलाय? दे खनलाय दे। बोराय खायदा बोराय बाहायनांसिगोन, नङाबो रासिंगेलैनो थाबाय थासिगोन, हायना मुलि होनानैनो फोथायनांसिगोन, नङाबो रासिंगेलैनो थाबाय थासिगोन। बिनानाव गोदै लेंफ्लाना, नानि बुंफ्लाना, न'आव बिसनायाव थांफ्लाना, बिमा बिफाखौ बरायना लाना फैगोन आं। फाग्ला बाबा महामाया मन्दिराव जुलि लागोन आं। जाला हाबा जाखानाय, फिसाय गारखानाय, आदि हिनजावखौसो आं जुलि लानांसिगोन नामालै, जुलि लानांसिगोन नामालै। ओमफ्राय दस्रा रोंबावोना रोंबावला? दे खनबावदो। आखाइ गुदुङाव दामबोफ्लांबाय, आखाइ थिफुबाय, नांगौनि बारा लोंबोफ्लांबाय, बाजेनाया बारा जाथारबाय, आदा फाग्लि जान्था फाग्लिनि खाथियाव मोसाफ्लाङाखौ गाबावनो जौके जाफ्लांबाय, आदा फाग्लि जान्था फाग्लिनि खाथियाव मोसाफ्लाङाखौ गाबावनो जौके जाफ्लांबाय। अ माग' दुरुलाब मारैथो बावगारबावनो, हालदै नांखानाय, संख्रि नांखानाय, पावारफुल मोजां मोनलायनाय। जोब्बायबो? ससे गैबावला? ओमफ्राय दस्रा गानखौ रोंबावगोन ना रोंबावला? रोंला आं हान्थुलुरिखौबो खेबसेल' रोङो। दे खनलाय हान्थुलुरिखौ। गैया, गुदियावनो जोबोसो। ओरै गुदियाव जोबग्रोनांगौ जाखो? बिजौआव जोबहैयो, गुदियाव जोबग्रो नोङो। जायालै नोंजों। ओमफ्राय मा ओंख्रि जायामोनलाय दिनै? आलु, मुला, ना गोरान। ओमफ्राय नोंखौ लिंसार बायदि नुवाखैथ', नोंखौ मागुर गुन्दा बायदि नुबाय नै। साइसखा नायलाय थब्लाबा। देगारसिं गुन्दा बायदि नुबाय नोंखौनो। नालाय असाइसखा, मागुर गुन्दा बायदि नुबायलै, मेगन देग' असाइस नुबाय नै नोंखौ।
बेनिलाय नै लिंसारनि मोसाग्रा लिंसारनि बायदि बारनो रोङो नों लिंसार बायदि लेवरा होनानै देखायफैलाय बाहाय नैफाय लिंसार बायदि बारलायदो दे बारनाय दे खनसे दे लेवरा होनांगौसोब्रा होनाय देखायलाय बाहाय ओमफ्राय रोंलाबो बोरै जोयोमोनलाय बोरै जोयो ओमफ्राय नों अनिलनि डाइरेक्ट रोङो ना रोङा लागायदो आथिलफोर होननायखौ रोङो ना रोङा नों रोङो ओरै होनफैलाय नैफाय लागायदो आसुफोर ओमफ्राय लागायदो आसुफोर ओमफ्राय बिदि नङालाय जाम्बा लागायदो आसुफोर लागायदो आसुफोर ओमफ्राय नों सोरखौ गोसोथोयो नों सोरखौ गोसोथोयो मालाबा देबासो नङाब्रा नों दा गोसोथोयो होनलाय सोरखौ गोसोथोयो नों ममिता ममिता ओमफ्राय नोंथ' हाथाय साल'ल' सोर लागोन हि होनलाय मोजां मोनाबो हाथाय थाइजौ नङा हाथाय साल'ल' नोंखौ सोर लाबावगोन रावबो सिख्लाफोर लालाथ' नोंखौ नों बिदिनो जासिगोन बोरायजासे ओमफ्राय मोजां मोनाथ' दाबो थाइसेबो रज'थायाखै ओमफ्राय नोंना गोसोनाया मा नाम होनदों ममिता ममिता बेसेबां फरायखो बियो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक आरो शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामदो मा खालामनांगौमोनलाय चेनेलखौ साबसक्राइब ओमफ्राय लाइक ओमफ्राय साबसक्राइब लाइक शेयार खालामदो शेयार ओमफ्राय नोंथांमोनहा माबायदि मोनखो भिडिअखौ कमेन्ट बक्सआव बुंहरदो जोंहा नैबे सिंगार बिथांखौ हाय नुदो जोबनायनि